Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर दा आं सापागुरियाव दंफैयो ओमफ्राय फैनाय समाव आं भिडिअ लाबोनाय जायासै अब्लाबो ससे लामानिफ्राय आं भिडिअ लाबोनाय हिसाबै नोंथांमोनजों फुरायै शेयार खालामगोन आरो सापागुरियाव मानि थाखाय फैदों बेखौबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्ला थारैनो बुजिनो मोनगोन आरोना अब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दा नै जोङो खोदोमथला सफैबाय ओमफ्राय नै दखान गोदाना खोदोमथलानि दखान गोदान आरो बैयो ओमफ्राय नैबाव दुर्गा फुजा जायो नै दुर्गा फुजानि थाखाय बेबायदि साजायदों आरोना जि मोजां कालारजों साजायदों सिन्देल फुदों मामि फैनानै नै सापागुरि मोनफैबाय जोंहा सापागुरि लामायानो जि गाज्रि माथो नै दै जाजोब्बाय हाखर एकदम बबेयाव फैदों मामि सापागुरि लोगोफोर दा एकदम क'क्राझार टु सापागुरि सफैबाय आरोना दा फैनानै नुफैबाय सापागुरि लामाया बहुद गाज्रि खावसे बानायहांबायानो ओमफ्राय खावसे दङ एकदम हाखर एकदम बारल' बुरल' आरोना फिरफिलिजों फैबाय जोङो ओमफ्राय जोंनि मेन खामानिया मा दा बेखौ खिथासिगोन आरो जों बबेयाव फैदों गोबावबो खालामलायला लोगोफोर खिथाथारसै माने जोंहा ओरै सना हटेल आरो हायेन हटेल बे खाथियावहाय हा एसे लानाय दङ ओमफ्राय बेयावनो माने खामानि दं आरो खामानिया जाहैबाय गय गायनाय खामानि आरोना माने बाउन्डारि सेर सेर जों गय गायनानै लानि ओमफ्राय दा गामिनिनो सासे आदाखौ लोगो मोनखाबाय माने रायलायखाबाय ओमफ्राय बे आदायाव दंफैसै ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना खामानिया बे गय गायनायल' नङा लोगोफोर हानि खामानिबो दङ सासे मानसि हमखाबाय आरोना बे खामानिनि थाखाय हानि खामानिनि थाखाय जिहेथु जोंना हासबेन्डआ न'आव थानाय जाया नङाबाथ' गावनो मावनो हायोमोन ओमफ्राय दा जोंनि डकुमेन्टस आरो जाय हा मालिक बेनिबो डकुमेन्टस जोङो रेडि खालामबाय दा बेबो मोनसे जोंनि खामानि आरो मेइन खामानिया बेबोमोन ओमफ्राय दा जोङो जाय मानसिखौ हमदों बे मानसिनो हरसिगोन आरोना रेडि जाबाय मालिकनि डकुमेन्टसाबो ओमफ्राय दा जों खामानिखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मामा आंनि मामि फिसाखौबो लाबोदों आरोना ओमफ्राय बिदाखौ गारबोबाय नै जोंना बेनो आरोना जग्रबसे हाया बेनो जोंना ओमफ्राय बेवहाय मा दं आं नोंथांमोननो खिन्थानो खमला बिफां दं नै गय बिफां दं नैलाय गया बेबायदि गिदिर दङ आरोना ओमफ्राय फुराना गयबो दङ 7 दाल 8 दालसो जागोन नामाथाय ओमफ्राय जोंना बेनो आरो खामानिया नै फांसे जावखु जेनबाय ओमफ्राय बाउन्डारि गायगोन आरोना नै बेबायदि बहुद दङ सेहेरा आरोना गया हा अरेन्जआ निम बिफांबो दङ नै खमला बिफाङा नै बेबायदि गिदिर दं आरोना ओइ नै गय फिथाइ दङ ओइ एसे खम ओइ नै बेबायदि दङ आरोना गय बिफाङा बेखौनो एकदम लारि बाउन्डारि गायगोन आरो ओमफ्राय नैबाव औवा सुबा दङ बे औवा सुबाखौ मालिक मादैनो नांगौनो मेसेङाव दानगोन आरोना बेखौ साफा खालामनानै होगोन मादैया बहुद दङ नै गय बिफाङा बेखौनो माने टाइम मोननायावनो होननानै फैखाबाय आरोना जोङो गायहोनो होननानै औ मा गामिनि सासे आदाखौ हमखाबाय दा गायसिगोन आरो बिसोर सानैजोंना बेयावबो दङ गय फिथाइ अरेन्जआ मा अरेन्जआ नै खमला फिथाइबो दङ नैबाव लेटुकु फिथाइ दङ सोरबा लेथरख' होनो सोरबा लिटुकु होनो नैबे आरो ओमफ्राय आरो दंबावो नेरसिं बिफां जि मोजां सान्दुं दुंबाय जों सफैनाय लोगो ना मामा र' बोरो अरेन्जआलाय
आच्छा नै सिरिनानै दङ आरो सिरिनानै दङ ओइ गोथां गोथां दङ अरेन्जआ ओइ नै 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 लोगोफोर नै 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 अरेन्ज फिथाइबो दङ जोंनाव ना मा बेनो लोगोफोर जोंना हाया बेखिनियानो ओरै आरो गल गालद्रायबो नंला माने न' लुनो साइजनि जाखाबाय आरोना बेनो लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय दा बाउन्डारि होख्लायनोसै आरोना गायनाया नै रेडि जाखाबाय फांनै देनदेना नै अरेन्जआ वाव नै वाव नै मामा बेयावबो दं अरेन्जआ नै गोथां गोथां फिथाइया गैया नङा दङ लोगोफोर ओइ गोजौआव थाब्राब्रा दङ आरो गिदिर जाथारबायमोन ना गया गिदिर जाबायमोन इयो होख्लायगासिनो नै जोंना गय जावखुनाया हाया आरामथारना गोमो होबाय जि सेहेरामोन ना देमा देमानि गय बिफाङा बेखौबो जावखुखाबाय ओरै रेडि जाबाय नै बेखौबा बायनानै गायनांगौबा 50 थाखा 60 थाखा दामा नैबाव फांसे जावखुबावबाय लोगोफोर नै इलाय गायखाबाय जोंहा देनां बोरायबा जानो थाखाय आरोना गायखाबाय नै बायनांलायासै मानो होनब्ला जों बायनाय हायावनो बेफोर गासिबो गय फुलिफ्रा दंखाजोबोमोन नालाय ओमफ्राय दा जोङो नै गायनो रेडि खालामबाय दिरुंबो सोंलायबावबाय आरोना सिदा जानायनि ओमफ्राय नैबेयावबो बेबायदि डिसटेन्स लाबाय एसे गोजान गोजान लाखाबाय गायनोसैल' आरोना दा बे फांसेखौ गायजेनबाय समायहांबाय गायजेननाय लोगो लोगो समायहांबाय ओइ नै मोनसे फबगासिनो दङ आरोबाव आसिन मासावबो गायजायोनो लोगोफोर बेखायनो गायबाय आरोना नै जोंहा दा फांसे गायबावनोसै आरोना बियो गिदिरथार नै गोथौआ जाबाय आरोना गोथौ जाबाय दे हायानोबा हासार गोनांखा आराम नोरसिं बिफांमोन नै होबाय जोंहा दानफायनाया स्रां खालामबाय आरो नै बेबो फांसेमोन माखौ नांगौमोनलाय नो नै लायो सानसेयाव 500 नङा होनदा नै जोंना सारा दानख्लायगासिनो माबा दालाय एकदम साफा खालामलांखानोसै जाहैदों ओमफ्राय नै गायबावनांगौ दंबावो ओमफ्राय बै खोलानि लाइनाथ' जाखाबाय नालाय दा नोंथांमोननो खिथानोसै आङो र'
नायदो लोगोफोर नै फांबैसे गायनाय जाखो नैबे खोलानि लाइन आरोना खोलानि सिमायाव बे फांथाम फांब्रै फांबा सयता सात आठ नय 10 दालसो जाबाय आरोना नायबिलाय 10 दालसो जाबाय ओमफ्राय लोगोफोर बैथिं ससे थाबावबाय बैथिं जों दानो गायथ'वा मानो होनब्ला ओरै औवा दङ देनांहायसो गायनाय जासिगोन आरोना ओइथिं थासिगोन ओमफ्राय ओइ साहानि लाइनखौ दा गायनो रेडि खालामबाय आरो ओमफ्राय नै ओरैबो हाखर जावखाबाय साहानि लाइनजों मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय दाल नैबाव गायबाय नै फांसे सय दाल सात दाल जाबाय आरोना गायनाया गायगोना 7 दाल ओरैथिंजाय गिदिरथार ओमफ्राय बाखि बैथिंजायथ' आं दहाय खिथाखाबाय औवा गोनांथिंजाय जों इथिंबो गायहैथ'ला देनांहाय गायनोसै आरो बेनो नै जोंना सिमाया साहाथिंजायनि आरो जोंनाबो सारा एसे एनै मावफागासिनो दं आरोना दहाय गाव नोरसिं बिफां दानफायनाय एरिनायखौ जमा खालामदों आदायालाय बबेनि नोंहा औ जोंना बिजनि फानबारि आयु आंबो खाथिनिसो माथो फानबारिनिसोबा नोङो जोंबो खाथिनिनो ना जायगानिजों जायगानिसो सौग्रावलायदों माथो आं बेयाव थाफैनाया 15-20 बोसोरसै बेनो लास्ट ने फांसे बेवहाय ना बैयाव फांसे दंबावो ओइयाव फांसे दंबावो बे लाइनाबो जाजोब्बाय आरोना बे लाइनाबो लारि जाजोब्बाय ओरै लाइन जाजोब्बाय आरोना बे ओमफ्राय बिदिनो फांसे फांनै बिफां दानफायनायजों एसे स्रां जाबाय ओमफ्राय बाखि बियो थाथ'थोंसै मानो होनब्ला लासै फोसाबबाय थानोसै आरोना दावदै फुलाबो सेस जासिगोन ना दावदै फुल दानफायनो नागिरबाय नैखौबो दानफैजागोनदां फुला जोंहा नैबे आदा फानबारिनिसोनो नै फानबारिनि जायफोर फानबारिनि नायसनदों सिनायगोन ना सिनाया नायदो नै मानो सिनाया जानो ने सिनायखागोन फन हरदोंनो दे दा फैबा हरथों दे नोङो बे अफिसाव थानाया मावलाय थालाय बेखौ नांथाबबाय थानो हाया मोनसे खामानि फैबा हरथों हा नै गयखौ बाउन्डार गय गायस्लाय नङालि सापागुरियाव सासे लाबोदों मावग्रा जाबाय दाख्लैसो मासे हरावनो हरना गालांदों एफा गिदिर लोगोफोर जोंना खामानिया जोब्बाय नै दा सिगां जेरैबायदि नुदोंमोन बेबायदि नंला माने माखासे बिफांफोरखौ दानफायबाय स्रां खालामबाय नै नङाबाथ' एसे खोमसि हावासिमोन ना नै बेबायदि दानफायबाय आरो दानफायथावखौ दानफायबाय ओमफ्राय गायनांगौ खिनिखौ गायबाय नै खमला फिथाइयाबो दहाय नुवाखैमोन दा नुबाय नै जाबाय आरबिन आनै नाहरलाय नै ओरैनो हर नै नाहरदो
लोगोफोर नै दा जोङो 7था जालायबाय दासो सफैदों आरोना बङाइनिफ्राय ओमफ्राय दिनै आङो नोंथांमोनजों जा शेयार खालामबाय नोंथांमोना जोबजासिम आंनि बे ससे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय